गोजोन फुंबिलि दिनै 1 मे 2023 आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ SB Bodo News चेनेलाव बयखौबो बरायबाय। नोंथाङा जुदि चेनेलाव गोदानबा सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ मोननो थाखाय SB Bodo News चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन, लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामनो हागोन जाहाथे खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव गिबिसिन खौराङा सौहैयो। आसा खालामो नोंथाङा खौरांखौ मोजां मोनगोन आरो खौरांखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट खालामनायजों लोगोसे शेयार खालामनानै होगोन होननानैबो आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथाङा खौरांखौ खोनासंलांदो। गगामुगाव हाथियारजों लोगोसे सासे सुबुंखौ हमनो हादों। अरुणाचल प्रदेशनिफ्राय खावनानै लाबोनाय हाथियारजों लोगोसे सासे सुबुंखौ हमनो हादों। हमजानाय सुबुङा लखिमपुर जिल्लानि नावबैसा गामिनि मुङा आमिनुल हुसैन। फोरमायथिनाय बादिब्ला आमिनुल हुसैना AS 22C 7800 नं बास जाय सिलापथानिफ्राय लखिमपुर फारसे थाङो बे बासाव गाखोनानै फैदोंमोन। बेनि उनाव गगामुग बास स्टेन्डआव गुबुन बासाव गाखोनो नागिरदोंमोन। बेयावनो खावनानै लाबोनाय हाथियारखौ बासनि उनथिंजाय सोनो थाखाय बुंसेयावबो सोआखैमोन आमिनुल हुसैना आरो लहा होनानै एमब्रायै गावजोंनो लोगोआव लाफानो नागिरदोंमोन। बेयावनो सन्देह खालामनानै नायनायाव हाथियारखौ हमनो हादों। उनाव पुलिसनो गथायनानै हरदों आमिनुल हुसैनजों लोगोसे खावनानै लाबोनाय हाथियारखौ। सुबुं थानाय ओनसोलाव उद्योग एबा फेक्टरि थानाया सुबुंनि थाखाय बेसेबां गिथावना जानो हागौ बेनि मोनसे गोथां जाथाय। फेक्टरिनिफ्राय गेस लिक जानायजों 11 सुबुंनि जिउ खहा जादों, जेराव 11नि मादाव 3 उन्दै गथ'साफोरबो दंमोन। पान्जाब लुधियानानि गियासपुराव थानाय गयल मिल्क प्लान्टनि फेक्टरिनिफ्राय गेस लिक जानायनि थाखायनो बे जाथाया जानो मोन्दों। रिपर्टनि बादिब्ला गयल मिल्क प्लान्ट फेक्टरियाव गाइखेरनि मुवा बेसाद दिहुननाय जायो। बेनिफ्रायनो कुलिं सिस्टेमनिफ्राय गेसआ लिक जादों, जायनि थाखाय सुबुंफ्रा थद गैयै जादों। खायफाया फेक्टरिनि खाथि खाला थानाय गाव गावनि न'नि सिङावनो थद गैयै जानानै थादों। खायफाया लामा सामायाव थांलाय फैलाय जानाय समावनो थद गैयै जादों। बेबायदि जानायनि उनावनो गोबांखौ देहा फाहामसालियाव फाहामथायनि थाखाय थिसननाय जादोंमोन, जेराव गोबां सुबुंफोरानो जिउबो खोमानो गोनां जादों। बेनि अनगायैबो गंसे न'नि सिङावनो नखरसेनिनो 7 सुबुंफोरखौबो न' सिङावनो थैनानै थानाय थासारियाव बोखांनो हादों। 7नि मादाव 3 उन्दै गथ'साफोरजों लोगोसे बिथांमोननि बिमा बिफामोन। जाथायथिलियाव NDFB आरो पुलिस प्रशासना रैखाथि खालामनाय हाबाखौ मावहैदों आरो फेक्टरिनि खाथि खाला थानाय सुबुंफोरखौबो रैखाथिनि थाखाय गुबुन जायगायाव दैथायहरदों। रिपर्टनि बायदिबावबा फेक्टरिनि सोरगिदिं 300 मिटारसिमाव हां लानायाव जेंना मोन्दों। बेनिखायनो बेफोर ओनसोलनि सुबुंफोरखौ रैखाथिनि थाखाय गुबुनाव दैथायहरदों। जाथायजों जिउ गोमानाय सुबुंफोरनि न'खरनो 2 लाख रां आरो जोखोम जानायफोरनो 50,000 रां होनो थाखाय फोसावबाय पान्जाबनि गिबि मन्थ्रि बिथाङाबो। मा गेस गनायजों बेबायदि गिथावना जाथाय जानो मोन्दों आरो माबोरै गेसआ लिक जादों बेनि सायावबो नायबिजिरनायखौ जागायजेनबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। गुवाहाटी सेन्ट्रेल जेलाव रंजालि बैसागु बिदाय फोरबो खुंदों, जेराव देंखोगिरि बिग्राय ब्रह्म बिथाङाबो बाहागो लादों। जोबथेसालियाव रंजालि बैसागु बिदाय फोरबो खुंनाय समाव बयनिबो मेगनाव मोदै बोहैनायखौ नुनो मोननाय जादों। जोबथेसालियाव थानाय NDFB बिदा फंबायनि गोसोखौ गोजोन होनो थाखायनो माखासे हारिखौ मोजां मोनग्रा बिथांमोननि नाजानायाव जोबथेसालियाव रंजालि बैसागु बिदाय फोरबोखौ खुंनाय जादों, जेराव जोबथेजानाय बिथांमोननि नखरनिफोराबो बे फोरबोआव बाहागो लाहैदों। जोबथेसालि सिंनिफ्राय ओंखारबोनायनि उनाव देंखोगिरि बिग्राय ब्रह्म बिथाङा मा फोरमायथिदों फै जों बेखौ मिथिनानै लानि। बिथाङा बुंथिदों दि जोबथेसालियाव 9 निफ्राय 14 बोसोरसिम जेल जानाय NDFBफोरखौ लोगो मोनदों। बेनि अनगायैबो खायफा जिउ जोबजासे जोबथेसालियाव थानायनि साजा मोननाय NDFB बिदा फंबाय आरो सासे फासिनि साजा मोननायखौबो लोगो मोनदों। बिथांमोनहा उदां जानो हास्थायनानै बायजोआव दैदेनगिरिफोरजों सावरायफैनो थाखाय खावलायहरदों होननानै फोरमायथिदों बिग्राय ब्रह्मआ आरो बिथाङाबो जेसे हायो एसे नाजागोन होननानै खोथा होबोदों होननानैबो फोरमायथिदों। लोगोसे बिग्राय ब्रह्मआ बुंथिबावदों दि बर'फोरा खौसे जायाबा आद्रा थानाय सिमाङा माब्लाबाबो जाफुंनाय नङा। बेनिखायनो गासै दैदेनगिरिफोर आरो रायजो राजाफोरखौ खौसे जानो थाखायबो खावलायहरो बिथां बिग्राय ब्रह्मआ। देंखोगिरि बिग्राय ब्रह्मनि अनगायैबो बाहागो लाहैदों राजखान्थिगिरि कास्टम बसुमतारी बिथाङाबो। बिथाङा बुंथिदों दि संबिजितनि बायदियै बयबो समान मोनथाय मोननांगौ। आसाम सोरखाराबो बयखौबो समान नोजोरजों नायनांगौ। संबिजित बायदियै जाति धोरोम टाइटेलखौ लानानै नासयनो मोना। नाथाय आलफाखौ आसाम सोरखारा गोरोबथा खालामाखैबाबो जेरैबायदि मान होदों BLT NDFBफोरखौबो मान होनांगौ। नङाबा जोंनि NDFBफोरखौ जोबथेसालियाव इनायै दोनबाय थायोबा आरो उदां खालामाबा बेयो गिबि मन्थ्रिया जोंनि नङा आरो बे सोरखारा जोंनि नङा होननानै जोंनि लाइमोनफोरनि गोसोआव बेरखांबाय थागोन होननानै बुंथियो बिथाङा। लोगोसे फोरमायथिबावोदि सा सानजा भारतआव
हाथियार लानानै सोमावसारनाय गोबां आफादफोर दङ बिथांमोनहा गोरोबथा जानायनि उनाव उदां जाजोब्बाय जोंनिखौबो जागोन होननानै सानदोंमोन नाथाय दिनैसिमबो जायाखै होननानै फोरमायथि बिथाङा बिथांमोननि अनगायैबो जोबथेसालियाव थानाय NDFBफोरनि नखरनि सुबुंफोरनि मेगनावबो मोदै गगन होननानै बेसेबांबा गोबाव नेबाय नाथाय दिनैसिमबो गवाखै हारिनि थाखाय एसेबां गोबाव जेल जानांबाय जोंनि दैदेनगिरिफ्रा मानो बेखौ नायफिनाखै होननानै मेगनाव मोदै हुगारदों बिथांमोनहा आरो सिगांनि समाव हारिनि थाखाय हाग्रा बंग्रा खस्थ'यै थाबोनांबाय दा जोबथेसालियाव गोबां खस्थ'नि गेजेरजों दं होननानैबो दुखु फोरमायथिदों बिथांमोनहा चिरां जिल्लानि कासकट्रायाव ड्राग्सजों लोगोसे सानै सुबुंखौ हमनो हादों हमजानाय सुबुंफोरनि मुङा गोजोनसुला औवारि एबा राजा आरो हिरेसन खाख्लारि फोरमायथिनाय बादिब्ला ड्राग्स फालांगि खालामनायनि सायाव खौरां मोननानै जिल्ला पुलिस बिबानगिरि लबकुमार डेकानि दैदेननायाव पुलिसनि मोनसे हानजाया संदाननाय हाबाखौ मावहैदोंमोन बेयावनो कासकट्रायाव ड्राग्सजों लोगोसे गोजोनसुला औवारि आरो हिरेसन खाख्लारिखौ हमनो हादों आरो बिसोरनिफ्राय 8 ग्रामनि हेर'इनबो हमनो हादों हाग्रामा महिलारि आरो प्रमद बर'नि गेजेराव दावहा जाफुबाय थानायनि गेजेरावनो हरखाबै बिस्वजित दैमारिनि सायाव गाग्लोबनाय हरखाबै बिस्वजित दैमारिनि सायाव गाग्लोबदों हाग्रामा महिलारिया बिथाङा बुंथिदों दि बिस्वजित दैमारिया गुबुननि मददजों देरहासारनाय सुबुं BJP आरो UPPLनि बोलो होनायावसो देरहादों बिस्वजित दैमारिया आरो गावनि जेबो गैया होननानै बुंथियो हाग्रामा महिलारिया लोगोसे बुंथिबावदों दि बिस्वजित दैमारिया आमेरिकानि प्रेसिडेन्ट जायोबाबो गोजोननाय नङा आमेरिकानि प्रेसिडेन्ट बानायोबाबो बिनि जौसिनाव मा दं बेयाव थांगोन बेबायदि मानसि बिस्वजित दैमारिया होननानै बुंथियो हाग्रामा महिलारिया बिस्वजित दैमारिनि सायाव गाग्लोबनायनि अनगायैबो गुबुन साननि बायदि प्रमद बर'खौबो गाग्लोबो हाग्रामा महिलारिया BTCआव गोजोन फैबाय हाग्रामा महिलारिनि खर'आवसो गोजोन गैयैया दं होननानै प्रमद बर'आ बुंथिनायनि सायाव फिननाय होदों हाग्रामा महिलारि बिथाङा बुंथिदों दि NDFBफोरनि थासारिया गाज्रि बिथांमोनहा जोबथेसालिनिफ्राय उदां जानो हायाखै केस सोलिगासिनो दङ बेयो गोजोन गैयै थासारि नङाबा मा होननानै बुंथियो आरो प्रमद बर'आ बे 3 बोसोराव जेबो खामानि मावाखै लाथिख' बेखौ बयबो मिथिगौ बर'फोरखौ होस्रांनानै गोजोन गैयै खालामदों बेनि अनगायैबो गरखा आदिबासि मुस्लिम ओनसोलफोरावबो होस्रांनो थाखाय नटिस हरदों दिनैनि सानाव सुबुंफोरनाव गोजोन गैया जायनि थाखाय गोजोननि थाखाय BPF दोलोआ ओंखारनो गोनां जादों होननानै फोरमायथिदों हाग्रामा महिलारिया लोगोसे बुंथिबावदों दि प्रमद बर'आ सोरखार सालायगासिनो मोजाङैनो सालायथों 3 बोसोर सिरियैनो दंमोन नाथाय दिनै BTCआ जोबस्रांगासिनो बर'खौनो थगायदों आरो फोजोबस्रांबाय गुबुन हारिनि थासारिया मा जागोन होननानै बुंथियो बिथाङा बेनि अनगायैबो प्रमद बर'आ दिल्लीयाव हाग्रामा महिलारिखौ लोगो हमनायनि सायावबो हाग्रामा महिलारिया बुंथिदों दि दिल्लीयाव लोगो हमनाया नङा होननानै प्रमद बर'आ बुङो नाथाय बेनि मबाइल रेकर्ड दं गोनांथि जायोबा बेखौ होगोन होननानै बुंथियो बिथाङा मख'नो गोनांदि BPF दोलोआ हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव भेरगाव आरो ननै सेरफां परिषद बियाबाव हानजा सुरनाय हाबाफारिजों लोगोसे सुबुं सांग्रांथि मेल खुंदोंमोन बे हाबाफारिनिफ्रायनो हाग्रामा महिलारि बिथाङा बेफोर बिबुंथिखौ होदों हाग्रामा महिलारिनि अजद होनायनि सायाव प्रमद बर'निबो फिननाय आं हाग्रामा महिलारिखौ मान होयो आरो अनो बे खोथाखौ बुंथिदों प्रमद बर'आ सिन्डिकेट खालामनायनि अजद होनायनि सायाव प्रमद बर'आ बुंथिदों दि हाग्रामा महिलारिखौबो लेंहर सानैजों थांगोन अब्ला नुगोन सोर बेसेबां सिन्डिकेट खालामदों सिन्डिकेटखौ सोर खालामदोंमोन बेनि लिस्टआ सिगांनिफ्रायनो दंखायो बेखौ जोबनानै दोननानै मुलाम्फा गैया होननानै बुंथियो प्रमद बर'आ बेनि अनगायैबो डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गिबि मन्थ्रि जानायनि उनाव सिन्डिकेट आरो कमिसन लानाय गासैबो बन्द श्रीरामपुराव गारि लाखिनो हाला होननानै बुंथियो प्रमद बर'आ आरो हाग्रामा महिलारिया सोरखाराव गैयैनि थाखाय उन्दुनाय गैया आं थानायमोनब्ला सिन्डिकेट खालामनानै रां मोनगौमोन बेफोरबायदि खोथाखौसो हाग्रामा महिलारिया सानबाय थायो नाथाय जोंनो बेनि गोनांथि गैया समाजनि गोबां खामानि मावनो गोनां दं होननानै फिननाय होयो प्रमद बर'आ बाक्सानि बर्मानि पायनियार एकाडेमिनिफ्राय 25 फरायसाफोरा JEE मेन आनजादखौ उथ्रिसारनो हादों बेनि मादाव 24आनो बर'फोर JEE मेन आनजादाव उथ्रिसारनो हानाय 24 बर'फोरनि मादाव रनसाय नार्जारि बिथाङा 94 जौखोन्दो मोननो हादों कमल बर' बिथाङा 93 जौखोन्दो मोननो हादों दानसोरां नार्जारि बिथाङा 89 जौखोन्दो मोननो हादों नेपसुन बर' बिथाङा 87 जौखोन्दो मोननो हादों मृत्युन्जय बसुमतारी बिथाङा 84 जौखोन्दो मोननो हादों जोंसार बर' बिथाङा 86 जौखोन्दो मोननो हादों ननिता बसुमतारी बिथाङाबो 86 जौखोन्दो मोननो हादों गेवलां बसुमतारी बिथाङा 78 जौखोन्दो मोननो हादों आरो बिथांमोननि अनगायैबो माखासे आद्रा थानाय बिजाथिफोरनि फारिलाइखौ नोंथांमोनहा नायनानै लानो हागोन
खौरांखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा जुदि खौरांखौ मोजां मोनदोंबा अन्नानै लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।